क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोननै आफादनि जथाय बानजायनायाव दखरा आफादनि बिबानगिरि जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी बिथांनि 8थि रुंसारि सानखौ जों फालिनाय जादों। दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी बिथाङा बर' हारियाव जा मोनसे गेदेर बिहोमा होलांबाय। बिथांनि बिहोमाखौ जों अराय गोजोर खालामनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो बिथांनि जि गिदिर अबदान बेखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दिनैनि बे रुंसारि सानाव जोङो बिथांखौ गोसोखांदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो बर' हारिया आथिखालाव जि थासारियाव जों सफैबाय जोंनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथा जायखौ जों बे समाव जोङो आबुङै मोनाखैब्लाबो जोङो बर' हारि होननानै थांना थानाय जि मोन्थायखौ जों मोनदों बेनि गुदियावनो दङ जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी बिथांमोननि गोब्राब नाजानाय बिथांमोननि बावसोमनाय बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जि बिहोमा बेखौ जों गोसोखांदों आरो जों फोथायो बिथाङा बर' हारियाव जि गेदेर बिहोमा होलांबाय जि मोनसे ग्रेट कन्ट्रिबिउसन बेखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालियाव जथुमा जायो जों बोसोरनैनि उनाव मोनसे बोसोरसालियाव जथुमा जायो बेवहाय जोङो जोंनि उन्दै उन्दै जाखांबोनाय लाइमोनफोरखौ मेथाइनि गेजेरजोंबो गावनि आथिङाव गसंनायनि जि थांखिखौ लानानै जों देंखो मुसे 2, 3 जोङो बादायलायनाय होयो बर'नि देंखो बेवहाय दैख्लं खुंगुर बसुमतारीनि जि गेदेर बिहोमा बेखौ गोजोर खालामनो थाखाय जों बिथांनि मुङाव देंखो मुसे 2, 3खौ जोङो बावनाय जादों आरो मिजिंथियो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो बर' हारिखौ बुहुमाव मोनसे आबुं माहारि महरै दाफुंनायाव जि जों थांखि मावथांखिफोर लादों बे थांखि मावथांखिखौ जोङो जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी बिथांमोननि जि गिदिर अबदान बे अबदानखौ लानानै बिथांमोननि जि बिहोमा बेखौ जों मोनसे इन्सपिरेसन हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो बर' हारिनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन होननानै जोङो मोनसे थांखि लानाय जादों। देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारीनि गोजोन जिउमाया जेन सोरगोआव अराय आलो गोजोन थायो आं बिनि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरो बे समाव आङो गासै बर' माहारिखौनो गासै बर' सुबुंखौनो जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारीया जोंनो जि गेदेर बिहोमा होलांबाय बिथांनि बिहोमाखौ अराय गोजोर खालामनायाव बयखौबो आङो खामानि मावनो थाखाय आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बयखौबो आं खावलायहरनाय जाबाय। बिथांनि मेथाइफोरखौ संरैखा आरो फुवार फेहेरनायनि बेलायाव माबाफोर हाबाफारि लादों? जोंहा मोनसे थांखि दंखायो जे जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारीया जि गावनि मिलौहाब देंखोजों बर' हारिखौ गावनि सिनायथि रैखाथि थामोनथानि थाखाय बिथाङा फोजाखांलांबाय आरो बिथाङा जि मोनसे नेसनेलिज्म बर' माहारियारि बाद बेखौ बिथाङा जोंनो होलांबाय आरो बिथांनि जिफोर सम जोरनाय मेथाइ जायखौ बिथाङा जोंनो होलांबाय बिथांनि मेथाइफोरखौ जोङो सुजुनानै लेखा बर'नो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे थांखि लाखानाय जादों आरो बे खामानिया अलरेडि जों मावबाय थानाय जादों आरो मिजिंथियो बिथांनि मेथाइफोरनि गेजेरजोंनो फैबाय थानाय जेनेरेसना आरोबाव बर' हारिनि राव थुनलाइ जोंनि जि हारिमु जोंनि जि राव बिजों बेखौ संरैखा खालामनायाव बेखौ जौगाहोनायाव जोंनि जेनेरेसना जथेस्थ' इन्सपिरेसन मोनगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायनाय दङ आरो बेनि थाखायनो बिथांनि जायखिजाया बिहोमाफोरखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबा जों फावसायनाय नङा।